खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारी बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। मैया भुटान हादोरनि राजा जिगमे खेसार नांगेल वांचकआ गावनि नखरनि सोद्रोमाफोरखौ लानानै सानथामनि थाखाय आसामाव दावबायनो फैदों। बिथांखौ आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे माखासे केबिनेट मन्थ्रिफोराबो लकप्रिय गपिनाथ बरदलै बिरखं गाथोनाव थांनानै बिथांखौ बरायहैयो आरो बिथांनि रैखाथिजों लोगोसे आलासि सिबिथायनि थाखाय रायजोनि गासै 32 जन आइएएस आरो एसीएस अफिसारफोरखौ बिबान होनाय जादों जाहाथे बिथांखौ आलासि सिबिथायाव जेबो गेना गोरोन्थि जाया। बिथाङा मैया एयारपर्टनिफ्राय थोंजोङै ओंखारनानै बिमा कामाख्या मन्दिराव माखासे घन्टानि थाखाय नुजाथिहैनानै बिमा कामाख्यानिफ्राय बोर लाहैयो। बेनि उनाव बिथांखौ गुवाहाटीनि रेडिसन ब्लु हटेलसिम लानानै थाङो आरो खानापारा स्टाफ कलेजाव जानाय मोनसे हाबाफारियावबो बाहागो लादोंमोन। बिथाङा दिनै काजिरङा हायुङारि अरनबारिखौ गावनि नखरनि सोद्रोमाफोरखौ लानानै नायगिदिंफैगोन आरो बिथांखौ आसामनि वन मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारी बिथाङा गाइड खालामगोन। इउटुबार आरो बिग बस अटिटिनि देरहासारनो हानाय इउटुबार एल्विस यादेवआ आथिखालाव जेंनायाव गोग्लैबाय। मैया बिथांखौ मोनसे आयेन बेरेखा पार्टी खालामनाय आरो जिबौफोरनि बिसखौ दिहुननानै बेफार फालांगि खालामनायनि दायाव उत्तर प्रदेशनि नयडा पुलिस बिफानआ बिथांजों लोगोसे सा6 सुबुंफोरखौ हमनो नागिरगासिनो दं। बिनि लेखायै साबा बिथांनि लोगोफोरखौ हमनाय जाबाय नाथाय एल्विस यादेव बिथांखौ हमनो हानाय जाथ'वाखै। बिथांमोना शुक्रबार सानखालि खालामनाय पार्टीयाव मागु बिसगोनां जिबौफोर मोननो हादों होननानै नयडा पुलिस बिफानआ फोरमायदों। एल्विस यादेवनि हेंथा बीजेपी पार्टीनि एमपी मेनका गान्धीनि पीएफए अर्गानाइजेशन नयडा पुलिस बिफानाव एफआईआर होदोंमोन। बिनि लेखायैनो नयडा पुलिस बिफानआ बे गोख्रों एक्सनखौ लादों। नाथाय गुबुन फारसेथिं मुंदांखा इउटुबार एल्विस यादेव बिथाङा बेफोर बाथ्राफोरखौ गासैखौबो नंखाय होननानै मोनसे भिडिअ खालामना फिननाय होनायखौबो नुनो मोनदों आरो बिथाङा नयडा पुलिसखौ बे नायबिजिरनायाव मदद खालामगोन होननानै खोथा होदों। मख'नो गोनांदि बिथाङा मोननै इउटुब चेनेल दं, मोनसेयाव 4.7 मिलियन साबस्क्राइबार आरो गुबुन मोनसेयाव 10 मिलियन साबस्क्राइबार दं। लोगोसे बिथांखौ गोबां बेसेन गोसा एबा दामि गारि लानायनि थाखायबो सिनायथिनो हायो। थांनाय 9 नबेम्बर खालारखालि चिरां रनिखाता रेन्ज गोबोरखि हाग्रानि लामायाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथाङा दाना होनाय माखासे एनजिअ एबा सार्भिस प्रभाइडारफोरखौ दंफां दानफायना खावनायनि दाय होनानै रायजो राजाफोरा हमनाय जादोंमोन। दा बे जाथायनि सायावनो मैया कक्राझार आरो चिरां जिल्लानि सार्भिस प्रभाइडार एबा एनजिअफोरा खौरांगिरि मेल लादोंमोन। बिथांमोना बुंनाय बादिब्ला दंफांफोरखौ बिथांमोना दानफायनानै खावाखै। बेफोर दंफांफोरखौ दंफां सिखावफोरासो दानफायदोंमोन आरो बेफोर दंफांफोरखौ सिखावफोरा लांनो हायैनि थाखाय जेब्ला एनजिअनि मावथिफोरा अरनबारियाव ओरैनो बेबादि गोग्लैना थायोब्ला सिखावफोरा सानसेब्लाबो खावखागोन होननानै मावखुलिसिम ट्रेक्टरजों दिखांनानै लाबोनाय समावनो लामा ससेयाव दंफां सिखावफोरा माखासे राइजोफोरखौ लानानै होबथाना दावराव खालामदों आरो मिडियाखौ लेंहरदों होननानै गोख्रों अजद दिखाङो। बेजों लोगोसे बिथांमोना बुंनाय बादिब्ला एनजिअनि मावथिफोरा खम जानायनि जाहोनाव गोबां सिखावफोरा दंफांफोरखौ दानफायना खावनो नाजागासिनो दं आरो दंफांफोरखौ दानफायना लांनो सुबिदा मोनैलाय गारना गालाङो। बेफोर गोग्लैना थानाय दंफांफोरखौनो गाहाय मावखुलिसिम एनजिअनि सोद्रोमाफोरा लाबोदोंमोन होननानै फोरमायो। दा सोरनि बाथ्राया सैथो सम फैब्लासो मोनथिनो हासिगोन। लोगोसे बिथांमोना थांनाय सानसेनि सिगां चिरां जिल्ला बेंगिरिनि दारै बनसु आरो आटसुआ गिबि मन्थ्रि, गभर्नर, मिरुनि मन्थ्रि आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथांनिसिम दैथायहरनाय गोसोखांलाइखौ दिखांना लाफिननो खावलायदों। मानोना बेफोर गासैबो दंफां सिखाव खावनाय सुबुंफोरनि फाव फान्दायनायसो होननानै बुंदों बिथांमोना। बर' हारिनि थाखाय गोजोनथाव आरो बाख्नायजाथाव खौरां। देग्लायनि एपिएससि एबा आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि मेन्स आनजादनि रिजाल्टआव गासै आसामनि 133 जन बर' फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। थांनाय समफोराव बर' फरायसाफोरखौ एपिएससिनि मेन्स आनजादफोराव 60 एबा 80 जनसोल' उथ्रिसारनायखौ नुनो मोननाय जायोमोन, नाथाय बे बाराव गासै बर' फरायसाफोरा 133 जन उथ्रिसारनो हादों। बिनिनो 133 जननि गेजेरावनो बिटिआर सोरखारनि
सरकारनि नाजानायाव बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशननि सा 10 जन फरायसाफोराबो गिबि बेटस महरै बे बाराव बांसिनै उथ्रिसारनो हादों। थारैनो APSC आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरा फैबाय थानाय पार्सनेल इन्टारभिउ एबा मोगा-मोगि सोंनाय फिननायाव उथ्रिसार जानो हानानै साफा अफिसार जानो हायोब्ला बर' हारिनि थाखाय गोजोनथाव आरो बाख्नायजाथाव जाबावगोन। गावनि गाननाय जोमनायनि थाखाय ससियेल मिडियायाव सोंखारिजानाय आरो बयजोंबो मिन्थिजानाय उर्फि जावेदआ मैया फुङाव मुम्बाइआव मुम्बाइ पुलिस बिफानजों हमजानो गोनां जायो। मैया फुंनि समाव गंसे रेस्टुरेन्टआव कफि लोंनो फैनाय समावनो मुम्बाइ पुलिस बिफाना बिथांखौ हमनानै लानानै थाङो। मोनथिनो मोननाय बादिब्ला सरासनस्रा सुबुंफोर थानाय जायगायाव गुसुं आरो माखासे नायजाथावै खसाब गाननानै ओंखारनाय एबा गिदिंथिंनायनि थाखायनो बिथांखौ हमनानै पुलिस थानायाव लांनाय जायो। थांनाय 1 नभेम्बर बुधबार सानखालि शरद पाठकआ गावखौनो मिरु एसामिस सेल BPFनि गाहाय नेहाथारि होननानै बुंनानै लादोंमोन आरो खौरांगिरि मेल खुंनानै BPF हान्जानि सायाव नंखाय बानस'नायनि सायाव सालबारि जिल्लानि BPF हान्जानि दैदेनगिरि खनीन्द्र ब्रह्म बिथाङाबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदोंमोन। BPF हान्जायाव दिनैसिम बर' एबा एसामिस सेल दानाय जायाखै आरो शरद पाठकआ सिगाङाव BPF दोलोआव दंमोनब्लाबो जेबो बिबानाव गैखायामोन। BPF एसामिस सेलनि गाहाय नेहाथारि बुंनायाबो नंखायसो होनना बुंदोंमोन। दा बेनि लेखायैनो मैयाबो BPF हान्जानि गोख्रों लाइमोन दैदेनगिरिया BPF हान्जाखौ नंखाय बांस'नायनि थाखाय कास्टम बसुमतारी बिथाङा खौरांगिरि मेलाव माखासे खोथा खेंफोरथि होदों। बिथाङा बुंनाय बादिब्ला BPF हान्जायाव मोनद' हारिनि सेल दं। बेफोर जादों बेंगलि सेल, माइनरिटि सेल, कच राजबंशी सेल, आदिबासी सेल, गरखा सेल आरो नागजबी सेल। बिनि अनगायैबो थांनाय CWCनि बिथांखि बादियै फिन मोनथाम सेल फारियै राभा सेल, सूत्रधार सेल आरो हिन्दीभाषी सेलखौ दाफुंबावनाय जागोन होननानै मिन्थिहोदों। नाथाय गोजौनि दैदेनगिरिफोरा मिन्थिहोनाय बादिब्ला BPF हान्जायाव एसामिस सेल दानाय जाया आरो गैया होननानै बुंदों। लोगोसे सालबारि BPF हान्जानि मावथिफोरा समाज बिजोङाव गावखौनो BPF दोलोनि एसामिस सेलनि दैदेनगिरि बुंनायनि नंखाय फोसावग्रा शरद पाठकखौ 2 नभेम्बर सानखालि बासबारि पुलिस आउटपस्टआव FIR होनाय जाबाय होननानै बुंदों बिथां कास्टम बसुमतारीया। आलफा उदांनि सासे केडारआ गावखौ सारेन्डार खालामदों। पलाश मरान होननाय सासे आलफा उदांनि केडारआ म्यानमाराव थानाय केम्पनिफ्राय खारखोमाबोनानै तिनिसुकिया जिल्लानि तिल'बारियाव फैनानै गावखौनो रैखाथि बिफाननो गथायफैदों आरो बिथाङा तिनिसुकिया जिल्लानिनो नल'नि गामिनि थागिबि होननानै मिन्थिनो हादों। बिथाङा 2019 मायथाइयाव आलफा आफादखौ मोजां मोननानै हाबहैदोंमोन, नाथाय दा बिथाङा गावखौ गोजौ थाखोनि पुलिस बिफाननो गथायफैबाय। मख'नो गोनांदि आलफा उदां आफादा बेबादि खारखोमाना फैनो नाजानाय केडारफोरखौ थैनायनि साजा होयो हमनो हायोब्ला। बेबादिनो थांनाय साननैनि सिगांसो सासे केडारखौ खारखोमानो नाजानायनि दायाव थैनायनि साजा होदोंमोन, नाथाय बेनि गेजेरावनो बिथाङा खारखोमाबोनो हादों। बनसु आफाद आरो बर' हारिनि थाखाय जोबोर दुखुनांथावना खौरां। मिरु बनसुनि सोलोंथाइ नेहाथारि प्रेम ईश्वरीया बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। चिरां जिल्ला भारत भुटान सिमा ओनसोल आनन्द बिथिनि प्रेम ईश्वरीया थांनाय बृहस्पतिबार खालि बेलासे समाव सावस्रि फाहामथाय लाबाय थानाय समावनो रुंसारि जालाङो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला बिथाङा लामाजों थांबाय थानाय समाव दंफांनि सायाव बाथाबनानै थानाय बेरेमा बासाखौ दावफोरा सोबना होख्रांनायनि जाहोनाव प्रेम ईश्वरीखौ सुथुर साननानै जुफबनानै गोब्राब जोखोम खालामो आरो देहा फाहामसालियाव जोबथा हां बोयो। बिथांनि बेबादि अबथिरा जिउ गोमानायखौ लानानै मिरु बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिलजों लोगोसे गासैबो दैदेनगिरिफोरा दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांनि जिउमायाव सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै थानो मोनथों होननानै आरज गाबदों। आथिखालाव दिल्लीनि बारहावाया बारानिफ्राय बारा बिस गोनां जानायनि लामायाव थांगासिनो दं। दिल्लीनि गुबुंले थासारिखौ नोजोर होनानै आरोबाव दिल्ली NCRआव BS3 पेट्रल आरो BS4 डिजेलजों खारग्रा गारिखौ बन्द खालामदों। मानोना दिल्ली सोहोराव दासान्दि बारहावाया गुबुंलेयै गोबां सोलायनाय बादि जादों। बेनिखायनो दिल्लीनि एयार क्वालिटि इन्डेक्सखौ 346 रेकर्ड खालामनाय जादों। दिल्लीनि गंजि स्टेशनफोराव एयार क्वालिटि इन्डेक्सआ 400निफ्राय बांसिन जादों आरो BS3 पेट्रल आरो BS4 डिजेलजों खारग्रा गारिखौ बन्द खालामनायजों लोगोसे एयार क्वालिटिखौ सुस्रांनो थाखाय सरकारा दिल्ली NCRआव इमारजेन्सि सार्भिस, सरकारि कन्ट्राक्सन आरो डेम'लिशनखौ होबथादों। लोगोसेनो दिल्लीनि बारहावाया गुबुंलेसिन जानायाव स्कुलफोरखौबो फिन बन्द खालामबावदों आरो दिल्लीयाव बारहावाया गुबुंले जानायखौ होबथानो एबा कन्ट्रल खालामनो थाखाय सोरखारा ग्राफ 3 खौ गनायथि होबाय।
नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।